भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो शेयार खालामना हो जाहाथे बयबो मिथियो आरो बुजियो आरो ना। थ' बर'नि गिबि फार्स्ट धोरोमानो जाहैबाय बाथौमोन। बाथौआनोखा जों बयबो मिथिखायो बुजिखायो आरो बिनि गेजेराव दिनै मा बाथौआ फार्स्टबाबो बिनि उनावहाय दिनै जोंनि इण्डियानाव बा भारताव बा दिनै बे ओनसोलावहाय गोबांथार ख्रिस्टियाननो सोरबा ब्रह्मनो सोरबा सादुनो गोबांथार गावबोनानै बा गोबां आलादा आलादा धोरोम लानानै फालिबोबाय बा जाय जेखौ मोजां मोनो बेखौ खुलुमबोबाय सिबिबोबाय। दा बर'नि जेनाखि गाननाय जोमनाय कालसारखौबो बयबो लाखिगासिनो दङ। बबेबा बाथौ धोरोमाल' माने बे बर'नि कालसारखौ दिन्थिनांगौ बे नङा। बे मोनसे सेरजा सिफुं खाम जथाया मोनसे जों बयनिबो जों बर'निखा आरोना। बावहाय माने जों गोबां गावजों गाव बियो मोनसे हिन्दुफोरनि बा ख्रिस्टानफोरनि बेफोरबायदि होननानै खुनु लाब गैया आरोना। दा आङो सासे मानसिनि कमेन्ट रिप्लाइ खालामनो नागिरदों। बेयाव बियो ओरैबायदि लिरदों गोसो होनानै खोनासं। थारमाने अनजालु सरगियारि लिरदों। बे अनजालु सरगियारिनि कमेन्टखौ आङो रिप्लाइ खालामनो फैदों लोगोफोर बा रायजो राजाफोर खोनासंलां। नोंसोर बर' नङालै, बर'नि गुबै धोरोमानो बाथौआसोखा। अब्ला नोंसोर मानो खृष्टान धोरोमखौ लानांगौ नङा होमबा? अब्ला मानो खृष्टान धोरोमखौ लानांगौ? बाथ्राया फैबाय नंगौ बाथौआनो गिबि फार्स्ट। नाथाय जाय जेखौ रोंदों बा जाय जेखौ खुलुमनानै जानो रोंदों बा मोनजादों बा जायखौ मोजां मोनो बेखौनो जों लानो मोननायनि बा फालिनो मोननायनि जोंहा राइट्स बा मोन्थाय दंखायो। बेयाव सोरखौबा होबथानायनि सोरखौबा माबानायनि खुनु जोंहा बाव लाब गैया नङा होमबा? आरो फरायबावनि गुबुन धोरोमखौ लानांगौ ना, गुबुन धोरोमसो नोंसोर माने जोंनि माने धोरोमाथ' जों गुबुन धोरोमनिसोखा आरोना। ओमफ्राय बर'नि रायज्लायनाय गाननाय जोमनायखौ गारजोबदो, ख्रिस्टियाननि राव हारिमुखौ लाजोबदो होननानै बुंबावबाय। दा मा बर'नि राव आरो गाननाय जोमनाय हारिमुखौ जों ख्रिस्टानफ्रा गारनांगौ। बिथांनि बायदिब्ला बे बिथां अनजालुनि लिरनाय बायदिब्ला जाय ख्रिस्टियान बिसोरो मा बर'नि रायज्लायनाय राव आरो हारिमुखौ गारजोबनो थिनदों। बिथाङा मा हिसाबै मा साननानै मा बुजिनानै बियो दिनै जों बर' ख्रिस्टानफोरखौ मा बर'नि राव आरो हारिमुखौ गारजोबनो थिनदों? आङो सिगाङाव बुंबोदों बे मोनसे सेरजा सिफुं बा बर'नि गाननाय जोमनाय रावफोरा बबेबा मोनसे धोरोमनिल' नङा नै, बेयो मोनसे जों बयनिबो जोंहा राइट्स दंखायो। जों बाव बे धोरोमजों खुनु लोब्बा गैया। बे बर'नि गाननाय जोमनाय सेरजा सिफुं बे बागुरुम्बाया बे बबेबा मोनसे धोरोमजों नङा बियो। ओमफ्राय बेयाव ओरैबायदि लिरबावदों बर' हारिनि धोरोम राव आसार खान्थिखौ दा बाहाय नोंसोर मिथिबाय ख्रिस्टान जाथिफोर। बेफोरबायदि बिराद हुमखि होनाय बायदि आरो बाथ्रा बुंबावदों आरोना। बेयो माने बर'नि मा बुंदों, बर' हारिनि हारिमु आरो राव आसार खान्थिखौ दा बाहाय नोंसोर मिथिबाय ख्रिस्टान जाथिफोरनो। इसिबां बुजियै जाम्बा बेबायदि लिरनायाबो नङा होमबा? दा जों बयबो मिथिखायो बुजिखायो नङा होमबा? जोंहा गोबांथार जोंनि बे ओनसोलावहाय जोङो जाय जेखौ रोंदों बेखौहाय रंजादों पालन खालामदों। आरो जों बर' ख्रिस्टियानफ्राबो जोङो मा बर'नि राव आरो हारिमुखौ जों दासिमबो बावाखै, लाखिनांगौ होननानै जों लाखिदों। थ' मोसाग्राया गोबांथार इन्टारेस्ट मोननानै बा फसायनानै बा बेखौ खेराइयाव दामग्रा बा मोसाग्रा होननानै मिथियाबो जानो हागौ। दा मोसाबाय थ' बिथांमोनहा गोरोन्थि मावबाय, बिथांमोननि गोरोन्थिया। नाथाय बे गोरोन्थिनि थाखाय दा जोंनि धोरोमावहाय जेनाखि सासे मानसिया नङा होमबा, जि बसुमतारी ना मा लिरदोंमोन, बिथाङा मा जोंखौहाय ओरैबायदि सोंखारिदों। बियो माने बर' ख्रिस्टानालायनो माने सैमा मोसौ जाग्रा आरो खृष्टान धोरोमा मर्दान जुगनि धोरोम होननानै बियो गोबांथार बानसावदों। आरो बेबायदि बुंनाया बे जोबोद गोरोन्थि जादों। मानो होनबा मोसानाया बैसोर गोरोन्थि मोसादों जानो हागौ नोंथांमोननि गानफोरखौ। आरो गानफोरा संफोरा जों बयबो जाय जेखौ मोजां मोनो दामो, जोङो रंजायो खुसि खालामो इन्टारेस्ट खालामो नङा होमबा? दा मोसानाया माबायदि मोसादों नांगौ बायदि बा गावसिनि जेनाखि खेराइयाव मोसाग्रा माबायदि मोसायो बेबायदि मोसानो रोङाखै जानो हागौ। दा
बिथांमोना फल' खालामदोंमोन नाथाय हायाखै बा हाइलाइट खालामनो नागिरदोंमोन बा बिथांमोननि गानखौबो हाइलाइट खालामनो नागिरदोंमोन जों नोंथांमोननि गानखौ मोजां मोनो बा जोङो मोजां मोननानै बेबायदि जोङो नै गोजौआव दैखोनो नागिरदों बा माबा मोनसे खालामनो नागिरनानै दिन्थिनो नागिरदोंमोन नाथाय बिथांमोना हथारलि खायथ्रा बुजिनानै दा दिनै मा जोंखौ मा डिभाइड मा होनो बर' खृष्टान बा खृष्टान हिन्दु डिभाइड खालामनानै बिथांमोना जोंखौ बासिख्र'नानै गाज्रि मुं सुबाय आरो गाज्रि बुंबाय आरोना थ' जोंनि खृष्टानफोरनियाव बिदिनो माने गैया बिदि साननाय गैया जोंना बास मा हिन्दु खृष्टान आबै आबौ गासैबो धर्मानो गासैबो जों बर'आनो मिलायनानै जों खौसे रायजो जानांगौ संसार जानांगौ जाय जेखौ रोंदों बेखौ खुलुमनानै जों संसार जालांनांगौ आरो जोङो मा जोङो जोनोमासो आलदा आलदा रावाबो बबावबा आलदा आलदा नाथाय बे थै मोनसेयानो बे जिउ मोनसेयानो नाथाय जोङो सानसे थैनानै थाङोब्ला बै इसोर सासेनावनो जों ज' सहैगोन बा जों बै मोनसेयावनो गोग्लैहैगोन नङा होमबा बेनिखायनो जों रावबो मालाय नङा जों बयबो बर'आ जों गासिबो न'आवनि जों बर'नि जों थैफ्रानोबा बर'फ्रानो गासिबो जों बर'आनोखा बा एखे बे मोनसेयानोखा जों बिदा फंबायानोखा रावबो मालाय नङा बेबायदि नों खृष्टान आं हिन्दु बेफोरबायदि डिभाइड खालामलाबाय थानानैहाय बखिलायबाय थानानै खुनु जोंहा लाब गैया मोन्थाय गैया नङा होमबा बेनिखायनो जायफ्रा बेबायदि खालामोब्ला गावनि जेनाखि मा होनो बेखौहाय मेन्टेलखौसो बा गावनि जाम्बा माबाखौसो दिन्थिना लानाय जायो बेनिखायनो दिनैनि दिनाव मोजाङै सोलोंनानै लानानै बेबायदि बाथ्राखौ बुंनांगौ आरोना मोसानायनि सायावल' नोंथाङा बुंनो गोनां जानांगौमोन बा बुंनांगौमोन नाथाय दिनै धोरोमखौ लाफानानै बिसोरनि धोरोमा बिदि गोबांथार गाज्रिनो माबानो हेन थेननो जाग्रा मोसौ जाग्रा सैमा जाग्रा बायदि बायदि रोखोमनि बुंदों आरोना थ' जानाय जायैया बाद हो नङा होमबा जानाया गोबांथार हिन्दुफोरनियावबो मावजि सादु थायो जों खृष्टानफोरनियावबो मावजि सादु थायो आं डाइरेक्टलि बुंखादों आरोना जानायफोरखौ बुंनानै लाब गैया जाग्रा जाबाय थाथों लोंग्रा लोंबाय थाथों जायहा जे लामाजों नोङो सिबिनो रोंदोंबा जे लामाजों थांनो रोंदोंबा बे लामाजों थांबाय थानानै नोङो आवगायलांनानै नोंनि मावनांगौखौल' नों मावलांबाय था बेयाव नोङो सोरखौबा बखिनाय सोरखौबा माबाबाय थानाय बेवहाय नोंहा खुनु लाब जाया खहासो दं होननानै आं दिनै दिनावबो बेखौनो बुङो आरोना थ' आं बांद्राय गोलावथा बुंला आं दिनै हाबायाव दङ बेनि थाखायनो बांद्राय भिडिअखौ गोलाव खालामनो सानबावला आरो आं बांद्राय बिदि लाबाय थानोबो साना खिन्थु रिप्लाइ नुबाय थायोबा आङो बिदि लाबाय थानोबो बोरैबा लाबावनोबो हागौ आरोना थ' आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालाम बेखिनियावनो दोनथ'बाय आरो थेंक इउ भिडिअखौ जेसेबां एसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो बुजियो बयबो मिथिलायो आरोना बेनो आरो